apil tongnai je bono jol se jol bono broadcast khainani untun background support khaika belai successful kha borok bang kha jotono khatong kha jabe khayo sakni rang baino do phana hamjagai roman script no hamjagai जों दिनै अ जागा चिनि फाइमानजा फाजे चिनि एम साहेब दङ सार कमल चिनि मेडाम गीता बरम गना चिनि DW प्रेसिडेंट मैडम मणिहार चिनि एक्स प्रेसिडेंट रंजित कुमार देवमा कन्स्टिट्युएन्सीनि प्रेसिडेंट ब्लकनि एंगा जों दिनै जतनि समर्थक बाय कम समनि बिसंग मेसेज नानै चिनि अ तिप्राहानि तिप्रासारक जे लुकरक जे रोमान स्क्रिप्ट न नांगौ हिने जतन खरं कासे काय इसा लायै मेसेज लायै हरसन हरन फुननि बिसिनो कम्युनिकेशन नगै जों दिनै अ जागा हाजार ब्लक रुता आसुक लाखिया आमन बिसिंतै जों जे रोमान स्क्रिप्ट जे गभर्नमेंट जोंनो जे CBSE नि त्रिपुरा बोर्डनि चेयरमैन तंनाय बबाहायनो इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट बाय साबिजागै साख्लाय बर मेसेज रेखा हंगांकाय जों बेलाnya सक्सेस मा हिनो तामने हिनबासिनो रोमान स्क्रिप्ट न जतन हामजो तिनि स्टुडेंट होते बयस्क रक नकनि पेरेंट्स जतन अजागो फाय समर्थक थाइगा हेंगा जों तिनि बेलाय सक्सेस चिन बुबाग्रा साख्लाय मा बाय जों तिनि रसाका चिनि रोमान स्क्रिप्ट बायनो एग्जाम दिनान बागै साख्लाय जाखा लिखित तमायो हायफानो कमेन्ट जे बुबाग्रान सामने जों आबो मानि मासलिवो हायफानो जे ताबु चिनि तिप्रासा बसंनि बिसिंगपानो जे ताबु CPM ताइ BJP IPF ते खायतने रक बरक सिरिं सुदु बरक फेमिली नि बरक सिमिया सुदु पारान जे पाटे खायतने बरक सिमिया जे चिनि लीडर तंनाय कम से कम चिनि और मंत्री रक दंगो बा MLA रक दंगो चिनि लीडर दंनाय रक माने जेमन चिनि बरम गनां विकास संरक बरक अमनते सिरिं पाताल कन्या सं सिरिं चिन सुपल चरण जतन सिरिं तामनि बागै सिरिं हिंगा के बरक चिनि तिप्रासा बसनो नि मुंगुइ जे इस्तेमाल खायै चिन तिप्रासान बखरनो खालै जाय दंगो हिन्ने जों साइमा को अलरेडी अटोमेटिक तामनि हिंगा और रोमान स्क्रिप्ट नांथानि जतन तिप्रासान बागै बरक पाटे खायो दफन बागै खायो हंगा हांकाय दिनो और रोमान स्क्रिप्ट हाय आन्दोलन दगो हंकाय जतन बुखुगो ब्लेड ट्यूब फेजां मा हायकासे कुनु फान पुंयांगै दं आमन बागै बरक लिडारनो तंगबो कथै हिनि जों वानसुनाय बरक लिडारनो नेक्स्ट टाइम बो हंगाय पारा क्यामेरागो थांनांगै बरक जुतानि माला रसे गाने जक्सेवन हिनि जों खाखै अवश्य सोशल मीडिया तिबा नुखा सोशल नरनि सोशल मीडिया नि नुखा आबो बेलाय जोंनि तिप्रासारक जे सागनि मानथायनो सागनि राइट न मानथायनि बागै आन्दोलन खायनि जतनि अधिकार दङ अधिकार दंथानि बरकनि रंबुइ तिप्रासा मोखा हंकन उग्रबादी तिप्रासा मोखा हंकन सिकक आमहायनि जों सोशल मीडिया नि सिंथ पुलिस नुख अफिसार न जों DM बाहायनो बरं सागा एक्सन नाय हिने किन्तु बा अ कयेक घन्टानि बिसिंगो 12 घन्टानि बिसिंगो जदि एक्सन नाया हांगाय तिप्रा मथाय एक्सन नाय आबोनि तै सुदु जरा पेखा खायतंदि तिप्रा हावा हजलासिं सावैनाय बिनि चाकरि जदि सास्टेन खैरि हांगाय बिनि आइन अनुसार जदि बन एक्सन नाया हांगाय आबोनि तै केबे आन्दोलन कतम नानाय चिनि मानि कक ग्रुप नो आइखर बाय नो राजा चिनि सयस गे रुमान आइखर आगि वा आसक बिसि ब्रुम न जानजाने सयस बाय माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा रिमा तंगो फियाबा ताकलाय खायजों सालकिजा सिगां नुखा रुमा बांला आइखर बासिंचे एग्जाम मारिनाय आबनो तुइनो गोबां मा डेपुटेशन गोबां मा सभा खलायलेके फियाबा तिनिके पाइथाकनि सभा जों सारा त्रिपुराव 25 ता जागाव रुट ब्लकिं खायके आबनो बिसिं तुइ खलायै इंडिया गवर्नमेंट चिनि बुबाग्रा बेकक साहरका साहरमानि यागुलो इंडिया गवर्नमेंट मागो चिका इ नरकनि जे आगिवो जेबाबे एग्जाम चलि दङ बांला जानजानि हामजाक मानि स्क्रिप्ट जानजानि हामजाक स्क्रिप्ट बायनो मारि थुन रिनानि उनथुन नि इंडिया गवर्नमेंट चिनि स्टेट गवर्नमेंट साखलाय रिखा स्टेट गवर्नमेंट किसा सकांनो प्रेस मीट के साखलाय रिमानि बागै चिनि बेलायनो सक्सेस आबो बेबाक न चिनि हाबुबाग्रा नि कारणे जों आबो मानो आबोनि बागै खाजानि ताकुकता बुकुकता नरक बुबाग्रा ना पुइतु तंदि चिनि बुबाग्रा माय हामा मुंसाख्रि जों थानसानि कायसा मारि अबनो प्रमाणंगो थानसा तंखांगा जतो मानो थानसा क्रिके मुंसाबो माय आबोनि बागै चिनि बुबाग्रानि याक नताय बो मजबुत खायनानि बागै जों जतो थानसा मातंनाय खाबाक सामातंनाय याप्रे बास बातसा आसिक बेलाखै साइलांगो अबाहाय पुलिस अफिसार बबाहाय कै चिनि तिप्रासा उस्तुदेन कुनो दिनो उग्रपन्थी तिप्रासा माने उग्रपन्थी दा मकल नुक्सी
आं बेलेखिनो तीव्र निंदा जानांगौ कारण एकजन स्टुडेन्ट बो रोंस्रोङै दङ शिक्षा खाय दङ बनो बाहायखायै नों दिनै उग्रपन्थी आखायत रिमा नों खरकसा पुलिस पार्सन नों खरकसा कर्मचारी इंगै नोंनि गियान कान्द करिजा আপনি বাগে তীব্র প্রতিবাদ জানাবো जों টিডব্লিউএফ পক্ষ থেকে आं एसए টিডব্লিউএফ नि प्रेसिडेंट नङै ओ बाहाय पुलिस अफिसार न स्टेट गवर्नमेंट दति न बन प्रकाश तो खाइनानि उंथुन कारण स्टुडेन्ट আছে ब उग्रपन्थी आखायत रिमानो ब चिनि साधारण तिप्रासाना बताम खाइनाय चिनि बासानाय बागै चिनि हरफनि बागै अधिक जों आन्दोलन खाइनो मानो जों केबोनि बासाना जों प्रतिबाद खाया केबनि बासाना जों सेगैनाया चिनि निजिनि बासा निजिनि मानि कक ब्रकन ब आइखर बायसिनाय चिनि पसन्द रुमान आइखर आपनो नि बागै जों जबा खायमा बाहायकै दिनै उग्रबादी हिमानका उग्रपन्थी हिमानका आपनि बागै आं टिडब्लिउएफ नि एस ए प्रेसिडेंट हिसाबै ओ जे पुलिस पार्सन आं जे हिनाय बन तीव्र निंदा जानांगौ एवं आं स्टेट गवर्नमेंट नि स्वराष्ट्र दफ्तर नि थानियाव आंनि कायसा आपिल तंनाय जे बन जलसे जल बन बरखास्त खाइनानि उंथुन निकुमा बुंमुं बुसाराव ब बेतले नि ब कंपनी नि याखेबा सीआरपी दा बीएसपी दा आर्मी दा ब हाय साइड मा खाबिनि आबले साइमानियाखौ जों अर सबाव तंमानिबा आबो हायनो मानदागै थांनाय इन्वेस्टिगेशन खायखांगाय तो आबो अलरेडी मानदा थाने ब बरक हिनका आबो तो भिडियो फुटेज बतंग मानदागै थांनाय बनि बागै कि सबार खानि जाय ना सस्पेंड खानि मानदागै आंखाय तो जों बिनि बागै सबा माखाने कारण जों तिप्रासा बल ओंखाय दे उग्रपन्थी उंथा बरक पुलिस बरक सा उग्रपन्थी करिखा सीबीएम नामो आका उग्रपन्थी जतो सेलन देबा ताखाय साधारण स्टुडेन्ट बरक की पर्सनल उंमानदा नु जागाबो पर्सनल अब बोलते जातीयता माने सुनो खाकमानि तिप्रासा रत्न नासलेमान एवं खाकमानि बागै उग्रपन्थी आखाय तरिबो